गोसोखौनो गोजोननायखौनो मोनथाराखिसैलै आं आयै। साख्रिफ्राबो नागिरबाबो जाया, साननायफ्रानो जाफुंला। जों गोरिब गुन्द्राफोरनि साननायफ्रा गासिबो फैमाल। माबा मोनसे मावनो सानब्लाबो जेबो जाया। माथो खालामबावनो आफा, खाफालावनो गैयाबालाय। साख्रिनि अनगायै गुबुन खामानिखौनो मावनानै जादो, मोनथाराबालाय माथो खालामनो। आं ओरैबायदिसो सानबायमोनलै आयै, बेंगालराव थांनानै कम्पानिफ्रावनो खामानिसो मावनोसै नामा सानबायमोन आं। बेयावनो थांनानै आं नोंनो एसे एसे फैसा हरबाय थानोसै। हाब, हारसिङै गालांथारनोसै नों आंखौ? माथो खालामबावनो, गैजा रोङा नालाय सैमाफोरबायदि बिनि न' बैनि न' ओंखाम खालाय नागिरनाय बायदि गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय गिदिंलाबायनांगौ जायो। हा, सोर सोर थांनो नागिरदों? आं हारसिंसो थांगोनलै आयै। दे, नोंनि गोसो। होमबालाय मालाथो थांनो नागिरदों? गाबोननो थांनो नागिरदोंमोन आं आयै, टिकेट दानखाबाय। दे होनबालाय थांबानो जाबाय। आयै अन्थाव बाथाव, बे आंनि बिमा सासेखौ बोरै आङो गारनानै एफा गोजान बेंगालराव थाहैबावनांगौ जाखो? बे गैजा रोङैनि खाफालानो मासि सुनिथाय। गैजायाबा माथो उफायबाव? गावनि आंगो, गावनि हादर, गावनि बिमा बिफा, न'खर गासिबो गारनानै गोजान गोजान थाहैनांगौ जायो गरफा गरनै थाखा खामायनो थाखायनो। आयै थाथ'दो दे, आं थांनोसै। दे आफा, मोजाङै थांदो दे। फैसा खामायनो हायोबा जानला मोनला दा बाहाय। आं बेफोरखौ मिथिजोबखागौ आयै, नोंनि दुखु आंनि दुखु एखेखा। जेरै नों खस्थ' मोनदों आंबो बेबायदिनो खस्थ' मोनदों। नों बेफोरखौ जेबो सिन्था खालामनो नाङा। माथो खालामनो फिसा, दे मोजाङै थांबानो जाबाय। इसोरा बोर हरथों गैजा रोङैनि फिसा। बैनि न'खर बैनि न'खर सैमा फाग्ला बायदि गरसे गरनै ओंखाम खालाय नागिरनानैबाबो थांनानै थानांगोन, उदै सुफुंनांगोन। उफाय गैया आयै, नोंखौ नागारलांनो बादोंबाबो आं नोंखौ नागारनानै थांथ'नांसिगोन। गैजा रोङैनि फिसा, माथो खालामनो? आं गैयै समाव नोंल' मोजाङै थाथ' आयै, इसोरा अनोबा उनाव गासिबो थिग जाजोबगोन।